भारत माता की जोंनि टिप्रामथा सिबिआइ यागारि फेजेराव जों जतन लाखौ टिप्रामथा सिबिआइ यागारि फेजेराव जों जतन लाखौ टिप्रामथा सिबिआइ यागारि फेजेराव भारतीय जनता पार्टी को खाबाय खुबाय लाखौ भारत माता की ini tagarjala mondolingai टिप्रामथानि सिनि ताको बुखुग्रो मोदीनि नेतृत्वाधीनो जे टिप्रा हावर डेभलपमेन्ट चलि दंमोनी ते सारा भारतवर्षनि लगे वो टिप्रा हानो प्रायोरिटी रगोय मोदी जे सुपारस्टार खायने हनै साखथारि दंमोनी न जत पाल के दायित्व गय जों मोदीनि लिडारशिप ओ टिप्रा हानो ते बिसक सासा दफानो क्रा खायरगानि हामारि तमनानि बागै तिनि जों सालब्रंब्रं जयन खायमा हाय ताबो बर तागारजला mondolingai जयन खायनाय Jika tini baru ngaseng kabai kubai kelam sumina soka, te kaisa kok kaisa ketana musuku. Tini ojoin kai penai sini di pramuka ni tak kurang kebang ma borok gebeng ka, kia borok bema gebeng mano obar kam kai borok, mudi ni negeri dino borok join tipi. Te itu sekali salah sekha kai go, obat hai kebang ma gebeng ni bisi ko pana. Sini zara o di prahano kaham terungai nanya musukai, development, te peace nanya musukai, borok jauh tu ni bisi pini bana go penai. Te di pramuka ni kebang ma gebeng ni tabu buat hemrang samung tangai borok bang Kobogo, je temrang tanggai mungsa mangla, dopa bai dopa naslena ni walanya ni bulanya ni toglanya ni kesana ni kesta tangnana ni rang sebaina ni asuk simanai, greta tipralen to haksa ni got sita greta tipralen ni buko kri ke intellectual jana singsi, intellectual mantung mayentung. Abo bai dopa ni সমস্যা সমাধান হয় কয়া মুদিনো রয় আগৈ নিরক মংসা তিপ্রাহানি সামু প্রাইমাইয়া মুদিনো কেবেংকে নিরক সাকসাকনি ইয়াথিনো রুয়া বাইতামানি সিকলাই নাই আপনি বাগৈ মুদি जिनि लिडारशिप तिनि जे अबति हाइके वान सक मंगना हारै फाइनै रगनो जों बेलाय खे खाबाय को बैलाम सगु दे बुसकानि साला अबो हाइकेनो तिप्रामथानि थेमरां सामुनो याकारै जत मुदिनि नेता दिनो फाइथों दे तिप्राहानो जों जत सारा भारतवर्षनि जत राज्य बै बाक्सके सिनि राज्यनो जों संसालायनाय सारा नर्थ इस्ट तिप्राहानि स्लाइ जतनि स्लाइ क्राक राज्य जिनि स्लाइ उन्नति बरकसि जत मुदिनि नेतृत्व न रमैदैबो क्राके कासना नायदों नोंना साबो मुदिनो केबेंनाय नों मुदिनो केबेंनायनि नि फानख्रि केबेंके सक्सेसफुल ब्लक लाइने आबनि बागै दिनि तिप्रामथानि बिसिन्थि सिरि दफा ताबो ब्लक लाइ दंगो आबना जों बुसकां तलांनानि बागै जत पालके साखरि दं मुदिनि नेतृत्व दिनो जों तेबो बुसकांगो अ तिप्राहानो जों ससासि तिप्राखाय ते मुदि जे कग्रगो कमनो बसबाया मुदि सागा तिप्राहानो सेप्रेस्टेट खाया ग्रेटा तिप्रालेन रिया मुदि सागा तिप्राहानो सुपार स्टेज नाय अ हानो खाग्या अ हानो सुसि सनामनाय गेताबक सनामना बागै तामनि बागै केबें नों माइ देखा आसंति मान के सनाम थादिगो फाइदि कियाबा अ तिप्राहानि हामारिना केबेंगै केबो बासाइ माया जे केबेंनाय ब कमरनाय आबो जत जानजा हानजक मानो सिखलाय केबो काइचना रमैना रमै बर तिनि नरम खनानो नारक मानो नारक पाया आबो आइक्लागि बरकनो मुन्दागिरि खाइगै गारि कासंगै गारि तखरगै बरकनो नारक माया आबो क्लियर का तेने आबनि बागैनो तिप्रामथानि अ सामसितारनो साजायनैनो जत सारा तिप्रागोनो ब्रुं ब्रुं खाइगि तां बिसिपियो जइन खाइदो आबनि बागैनो जों तेवैसा आपेल खाइफिगो जारा तिप्रामथाव ताबाबो थेमरां सामंगो सिनि सिक्ला समाजरो क्लाइ दंनाय र निरगनो हाहायनो सापिगो निरग थेमरां खाइगि मुंसा माना करै सुदु निरग केस लिस्ट का ड्रप सिंनाय निरगनि लाइफ नि स्पॉट इंग्रो सिंनाय मुंसा माना करे ओ सामनो याकागै दति दति बीजेपी नि लगे फाइदि हामारि नादि तंकसां साक साकनो स्नामबि अबसि सिनि कब जतनो हामबाय वाइसिनि मीडिया बन्द दङ कारण जोंनि टाइपो 150 200 फेमिलि हाइसिं पुरा कन्टेक्ट खायजा आमर बिसिङो जों गोबां मा एनावो फाइनाय माने जों गारियाव सेन्टिगाथ मिया थारिखौ जों साता जों गारि खामानि अ सातान बिसिङो बर खन 3 8 जों गेट रगनान बागै जों बनो जरा जाता हमनगा बंनो 8 कल खाइमसे मालिया दिनि दिन मालिया माने सिनि सेन्टिगाथ मिटिं दङ आबन बागै थां मालिया नि सागा बेबा अटो खाइते नि जत टमटम नि जत सिनि खुमलुं जे गाय दङ बेबा अफ आवन बागै सिनि जे कर्मी सुंमायसो जे फाइनि दंनाय र बंनो सितुइ मालिया आं बाइक बाइक गोबां मा जागोन थांबा आं बाइक बाइक गयबा थां मानसिनाबा कासे कासे बारा हाजार हाजार बनो बाइक आरो आनो दुइजन काकास अर फाइनानि इंका टाइम yang नासिं दंया देबो जोंहाबो को सिनि मामाबो दङ मामा सिनि फकेन्द्र बबो बन नब्रबो थाङि गोबां टर्चारिं खायजाका तिरमथनि बर बाय थाङिने नों जदि दिनि जयनिंगो जदि थांगांके नि नब्र सखाना दिनबो जाका के बनबो जों बन नगो थाङि मा नालेखा थाङिने माने बन भिक सं बं नं बर सार बर दं काबजा आंबो थाङिने बंनि परिबार थाङिने नुगोना माखनो टेक्टर नांजों माइंखा ओंका मामा बसावका माने हाइफा नंथुं आनो नाखा बुथाथुं आं आगिन से सिन मेडाम सय कग जां थांनाय नाखा नक सब जथुं आं बुथाथुं नै बतिनि जयनिं आइने बगे थुमै फाइजाका एमने सिनि फेमिलि इंका तद फेमिलि 65 बुतार मा हिता